Hello लोगोफोर and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे upcoming बड' मिउजिक भिडिअनि सायाव भिडिअ लानानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। So लोगोफोर बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि कारिश्मा बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट आपल'ड खालामनानै होदों जेराव बिथाङा लिरदों मुंख्लं बर'नि बिफा बड'फा upendra ब्रह्मनि सायाव मोनसे डकुमेन्टारि मुभि फैगासिनो। बे शर्ट मुभिनि मुङा जाबाय आगदारि लिडिं द वे आरो बे डकुमेन्टारि शर्ट मुभिखौ प्रडिउस खालामगोन अनाया ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौहाय नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड एसे नेनानै थाब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर कारिश्मा बर' बिथांनिनो गुबुन मोनसे फैनो गोनां शर्ट मुभिया जाबाय आस' बैसा। नोंथांमोना शुटिंनि माखासे फट'फोरखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। बे शर्ट मुभिया मानि बागै जागोन आरो माबायदि जागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।